खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखायनो आङो दिनैबो आरोबाव माखासे खौरांफोरखौहाय लानानै फैबावबाय रायजोफोर माखासे सम सिगां आङो भिडिअखौ हगारनो हायाखै मानोना समनिबो आंखाल आरो मबाइलावबो टेकनिकेल इशुआ जानानै थादों बिनि थाखायनो आङो भिडिअ बानायनाय जायाखै दिनैहाय जोङो सावरायगोन रायजोफोर गिबिसिन थाराव नैबे ग्रुप अफ मिनिस्टारनि सावरायलायनायनि सायाव नैथियावहाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सायाव थामथियावहाय नैबे कार्बि आंलंनि तुलिराम रंहिनीनि सायाव आरो जोबनायाव बिपिएफनि सीएमनि सायाव जों बिसोरनि सायावनो दिनैनि समावहाय बाथ्राखौ सावरायलायनाय जागोन रायजोफोर जों बयबो नुदों सावगारिखौ नाय बे सावगारिया जाहैबाय 21 अक्ट' खालार खालि नैबे डिसेम्बर दाननिनो दा गुवाहाटीनि मोनसे विवेकानन्दनि कमप्लेक्सआवहाय बेखौ सावरायलायनाय जादों होननानै बुंदों एसटिनि बिसय दा बेयावहाय जोङो रिजाल्टखौ क्लियारलि मोनाखै मानो क्लियारलि मोनाखै जौगाखानाय सुबुंफोरनोहाय एसटि होनोहाय जबरदस्ति नारसिनदों आसामनि नेताफ्रा आसामनि गोरों नेताफ्रा नारसिनदों बै जायफ्रा 6 जनगोष्ठी बिसोरनि लिडारफ्रा आरो फारसेथिं जोंनि ट्राइबेल हारिनि मोन 14था ट्राइबेलनि सिसिथवाया गोख्रों गसंथेदों बेनि खारनावहाय रिजाल्टखौ होनो हाथ'वाखै नेनायनि बाथ्रा बुंदों दा बिनि सायाव आं बेखौनो बुंनो सानो जोंनि जेसेबांनाखि ट्राइबेल्सफोर दङ আমার जिमान ट्राइबेल মানুহ আছে সকলো টিউ করিবার লাগে আমি অপোজ করিবার লাগে তাকে আসাম গভর্নমেন্ট এসটি দিবার নোৱাৰে এইটো মই ভাবি আছে আপুনি কি ভাবিছে এইটো আপনিও জানে আৰু এসটি দিলে কি হ'ব এইটো আপনিও জানে এই কাৰণে মই ভাবিছে ইমান মই অসমীয়া কথা ক'বলৈ নাজানে আসামিজ ভাষা ইমান নাজানে হিন্দী ইংলিছ আৰু আসামিজ বেলেগ ভাষা মই ইমান নাজানে তথাপি মই চেষ্টা কৰে মাজে মাজে কেতিয়াবা বুজিবলৈ মই চেষ্টা কৰে এই কাৰণে মই ভাবিছে আপনিও নিজে জানে এসটি কি বস্তু আছে এতিয়া এসটিৰ ডিটেইলছ ৰিজাল্ট অহা নাই আকৌ ৰখিবাৰ লাগে বুলি কৈছে আপনি দেখিছে যোৱা 21 তাৰিখত গুৱাহাটীত কিবা বিবেকানন্দ কমপ্লেক্সত গ্ৰুপ অফ মিনিষ্টাৰৰ কথা পাতাটো আপনি দেখিবলৈ পাইছে এইটোৱে আমি মই ভাবিছে আপনিও আৰু মইও আমাৰ যিমান ট্ৰাইবেল মানুহ আছে কেতিয়াও এসটি দিয়াটো আমি সাপোर्ट করিবার নালাগে না मा बुङो रायजोफोर नैथियाव खोनासंदो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मा बुंदों कार्बि आंलंत बास কৰা অনা কাৰ্বি বা যিসকল কাৰ্বি আংলঙৰ স্থায়ী লোক নহয় তেওঁলোকক নিজৰ মাটিৰ পৰা উচ্ছেদ কৰিব লাগে বুলি বহুদিনৰ পৰা এটা দাবী আছে কিন্তু গুৱাহাটী উচ্চ ন্যায়ালয়ে এটা ইন্টাৰিম জাজমেন্ট দিছে যে বৰ্তমান আমি তেওঁলোকক এভিকশন কৰিব নোৱাৰো কোৰ্টৰ এগেইনষ্টতকৈ এভিকশন কৰাটো সম্ভৱ নহয় কিন্তু স্বাভাৱিকভাৱে এছাম লোকে এইটো বিচাৰিছে যে ইমিডিয়েট এভিকশন হ'ব লাগে এই ক্ষেত্ৰত আমৰ ননখন কৰি আছিলে যেতিয়া স্বাস্থ্যৰ অৱনতি ঘটিলে আমি তেওঁলোকক গুৱাহাটী মেডিকেল কলেজলৈ লৈ আহিলো তাতে এটা বাতৰি কোনোবাই উলিয়াই দিলে যে আমি তেওঁলোকক গ্ৰেপ্তাৰ কৰিছো কোনো গ্ৰেপ্তাৰ কৰা হোৱা নাই চিকিৎসাৰ কাৰণে অনা হৈছিল नैबे बेलायाव आं बेखौनो बुंनो सानो सरकारानो गोरोन्थि मावो रायजोफोर जायखौ सिगां मावनांगौ बेखौहाय उन दोनो जायखौ मावनाङा बेखौसो मावो बेनि खारनावनो बेबायदि दावराव जादों दा नैबे जोंब्लावनाय अरफ्रा माब्रै जादों बेयो गासैबो सरकारनि नेग्लेक्ट खालामनाय सरकारनि सायख'नानै खामानि मावनाय बेनि खारनावहाय बेफोरो जादों होननानै आं सानो এই বিলাক कार्बि आंलंत केनका आंदोलन हले केनका जुई জ্বলিছে এইটোতো ডক্টর হেমন্ত বিশ্ব শর্মা স্যার নিজে জানে এতিয়া এনে মিছামিছি কথা কোৱাটো লাভ নাই এতিয়া জুই জ্বলাইছে জ্বলি থাকি যাব আপনি ভাবিবাৰ লাগে নহয়
ইমান আপনার কিবা মেসেজ দিছে আৰু হাংগার স্ট্রাইক কৰি আছে দিকি ৰলি পাইছে তেতিয়াও আপুনি সিএমৰ ওপৰত কোনো কিবা কামে কৰা নাই ঠিক তেনেকাই আমাৰ বড়োৰ মাজত বিটিচিৰ সিএমৰ এনেকাই কৰি আছে এইটোৱে হবার পাৰে কোনো ঠিক নাই মোৰ হিচাপত আসাম চিফ মিনিষ্টাৰত কিবা ভুল আছে বুলি মই ভাবিছে যদি আসাম চিফ মিনিষ্টাৰ ডক্টৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ছাৰ শুনিলে তেতিয়াহ'লে কাৰ্বি আলং এনেকুৱা নাজুলিলে হল মই এইটো ভাবিছে না मा बुङो रायजोफोर जुदि आसाम गभर्नमेन्टआ खोनासङोब्ला बेबायदि जानाय नङामोन दा बाथ्राया मा नोंथांमोना खोनासं थामथियावहाय कार्बि आलंनि सिएमआ मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना खोनासंदो এইটো পিজিআৰ ভিজিআৰ যিবিলাকৰ তেওঁলোকৰ পিজিআৰ ভিজিআৰৰ যিটো সেই পিজিআৰ ভিজিআৰৰ থকা বসবাস কৰা মানুহবিলাকক সুপ্ৰিম কোৰ্টৰ যিটো নেকি তাৰ অৰ্ডাৰ আছে সেইমতে তেওঁলোকে তাত ইলেকশ্যন কৰিব লাগে বুলি কৈছে সেইমতে আমি কাৰ্বি আংলং অট'নমাছ কাউন্সিলৰ পৰা এটা সিদ্ধান্ত লৈছো আৰু অল পলিটিকেল পাৰ্টি ৰাজনীতি দল সংগঠন এখনৰ আলাপ আলোচনা কৰি আমি ইলেকশ্যন কৰিম বুলি আমি সিদ্ধান্ত লৈছো সিদ্ধান্ত মতে আমি পিজিআৰ ভিজিআৰৰ মাটি বসবাস কৰা সকলৰ কাৰণে আমি যিবিলাকৰ কাউন্সিলৰ পৰা এপইণ্টমেণ্ট দিয়া চৰকাৰী কামৰা 11 জনৰ লগে লগে তেওঁলোকৰ আমি চাকৰিৰ পৰা আমি তেওঁলোকৰ টাৰ্মিনেট কৰিম ইয়াৰ পিছত তেওঁলোকৰ কাৰ্বি আংলং অট'নমাছ কাউন্সিলৰ পৰা আমি নটিচ দিলো যে আপোনালোকে 15 ডেজৰ ভিতৰত পিজিআৰ ভিজিআৰ থকা বসবাসকলে ইয়াৰ পৰা যাব লাগে আমি এভিকশ্যন কৰিম কিন্তু এই নটিচ দিয়াৰ পিছত তাত বসবাস কৰা মানুহবিলাকে হাইকোৰ্টৰ পিআইএল কেছ দিয়া হৈছে পিআইএল কেছ চলি আছে এতিয়ালৈকে পিআইএল কেছ দিয়াৰ পিছত আমিও লাগি আছো কেছ জিকিবৰ কাৰণে কিন্তু কেছটো এতিয়ালৈকে চলি আছে পিআইএল কেছ दा जों बाथ्राखौ क्लियार खोनाबायना रायजोफोर केस सोलिगासिनो दङ कर्टआवहाय दा केस सोलिबाय थानाय समावहाय आरो बेखौहाय बिसोरो इलिगेल हाबफैनायखौहाय होखारनो थोनगासिनो दङ दा बिथांनि बुंनाय मथेब्ला बे केस सोलिफुबाय थानायावहाय माब्रै होखारनाय बेबायदि जानानै फैदों बेसेबां बोसोरसिम केस सोलिगोन बेबायदिनो बुङै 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 रायजो राजाफोरखौहाय थगायनानै दोनबाय थागोन नामा बाथ्रायाथ' बेसो जादों 15 दिनसिमहालागै 15 सानसिमहालागै बिसोरो हांगार स्ट्राइक खालामबाय होनब्लाबो खोनासङाखै सोर खोनासङाखै आसामनि चिफ मिनिस्टारा हयथ' बे कार्बि आंलंनि सिएमआ बेखौहाय अलरेडि फोरमायखाबाय आरो बेखौहाय थोनखाबायबो नाथाय खोनासङाखै थिग बेबायदिनो जोंनि बिटिआरआवबो हाग्रामा महिलारि बिथांनि सायावहाय जानायनि सम्भावना दं आं मानो बुंदों जाथाया फैगासिनो दङ बर्डारावनो फैबाय खाथियावनो मोनफैबाय बांलादेशनि जाथाय आरो नेपालनि जाथाय बेफोरखौ जोङो कार्बि आंलं मोखाङावनो जोंनि सिमायावनो नुफैजेनबाय बेखायनो आं सानो बिपिएफनि पार्टिनि मानसिफ्राबो एसे साबधान जादो नोंथांमोना माथ्र अन्थाइ खाम्फा गायसननाय बहाबा लामा बेखेवनो फेथा हास'नाय बेफोरखौल' सानना लासे हारिनि खामानिखौ मावग्रोनो सानग्रोदो नङाब्ला नोंसोर बायदि मानसियाबो बेबायदि जानो थांगासिनो दं होननानै आं सानो मानो मिथिगौना रायजोफोर थांनाय 2019 मायथाइयावहाय हा इभिक्सन खालामनो होनाय मोनसे जोंनाबो केस दङ बर' हारिनिफ्रायबो गासै बेसेबां 17,407 था सेनानै लाजानाय न'खर बे हाखौहाय उदां खालामनांगौ बेयाव गासै 54,798 खर खाथा 9 लेसा हा बे हाखौहाय इभिक्सन खालामनांगौ होननानै कर्टआव लिरना होनाय दङ बेखौहाय नोंथांमोना हयथ' मिथिखायो दा बेखौ माब्ला इभिक्सन खालामगोन बिपिएफ सरकारा इउपिपिएलनि समावहाय बिपिएफनि सरकारनि दैदेनगिरिफ्रानो बै जायफ्रा इलिगेल हाबनानै थादोंना बिसोरनो बादा होदों होननानैहाय आङो मिथिनो मोनदों आं खोनानाय मथेब्ला बिपिएफ पार्टिनि मावथिफ्रानो इउपिपिएलनि जे सरकार सालायनाय बै समावहाय इभिक्सन खालामनो नागिरनाय समावहाय नोंसोरो खारनाङा
नोंसोरनो जों हा होगोन 2003 मायथाइनिफ्राय लानानै नोंसोरनो हा होनायनि अधिकार होगोन होननानैहाय बिसोरो थगायनानै दोनदों बेखौहाय आङो खोनानो मोनदों रायजोफोर हयथ' नोंथांमोनाबो सोरबाया खोनादों जानो हागौ ना नङाब्ला UPPLआ इभिक्सन खालामखायो बै 54,798 फर खाथा 9 लेसा हाखौहाय दा बेखौ माब्ला इभिक्सन खालामगोन कुइसना बेसे रायजोफोर दावराव देखायबायं नोजोरा नोंसिनियावहाय नुगासिनो दङ नोंसोरखौनो नोजोर होगासिनो दङ मानसिफ्रा बे समावहाय माब्लानि समाव इभिक्सन खालामो बेखौसो नेनानै थागोन आंथ' नुनो मोनदों क'क्राझारावबो एसे इभिक्सन खालामनाय नुनो मोनदों बेबायदि जुदि इनक्ल'जफोरखौहाय भट बेंकनि थाखाय जमायनानै दोनबाय थायोब्ला जों बर'फ्रा थेर बेथेर जागोन बेखौ जों साननांगोन रायजोफोर गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि